Hello friends, borebai Bodojobinfo official YouTube channel da sakala nोंथांमोना बयबो नाजागासिनो दङ बेनो जाबाय ADRE exam एबा आसाम पुलिस बा गुबुन साख्रिनि सायाव दा मोनसे official डाटा ओंखारदों जे आसाम स्टेटआव 1 लाख साख्रि होनायाव एबा 1,50,000 मासिम थांखो एबा दासिम बेसेबां थांखो बिनि सायाव officially डाटाखौ नोंथांमोनजों लाना फैदों Bodojobinfo YouTube चैनेलाव दा बेखायनो जायफ्रा चैनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लानो हागोन जेब्लायबो आपकामिं साख्रि आपडेट नोंथांमोना मोनबाय थागोन बेनो जाबाय बर' रावजों दा BTC नि अनगायै आसाम स्टेटआव 1 लाख साख्रियाव बेसेबां थांखो भेकेन्सिया फिलआप जाखो बिनि सायाव डिटेल्सखौ जों दानिया नायनोसै देन बेनिफ्राय ADRE एग्जामनि बागै होननाय लोगो लोगो नोंथांमोननि ADRE एग्जामा सेप्टेम्बरनिफ्राय जागायसिगोन अक्ट'बरसिम दा बेखायनो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा बेयाव सेपारेट दङ लिंकआ Gr-3 आरो Gr-4 दा जों फार्स्टआव Gr-3 आव क्लिक खालामबाय आरो बेयाव खालामनाय लोगो लोगो अफिसियेलि सिलेबासखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लादो बेयावनो दंखायो गासैबो डिटेल्सखौ बेयावनो मोनजोबगोन Gr-3 आनो जा Gr-4 जा गावनि लिंकआव थांनानै नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय अके स' बेनिफ्राय स्क्रेपनि नोंथांमोना नांगौब्ला जायनाखि PWD केन्डिडेट्स नोंथांमोनाबो बेयाव अफिसियेल फर्मेट मोनबाय बेयाव नोंथांमोना जाहाथे फिलआप खालामनानै बेखौ नोंथांमोना साबमिट खालामो एबा साइन लाना फैयो दा जों Gr-3 खौ रायज्लायोबा Gr-3 नि एग्जामा सेप्टेम्बर 15 निफ्राय जागायसिगोन HS लेभेला बेनिफ्राय अक्ट'बराव Gr-4 जागोन अब्ला एडमिटआ सेप्टेम्बर 1 सप्तायाव मोनगोन ADRE हिसाबै आरो लोगोसे अक्ट'बर 1 सप्तायाव Gr-4 हिसाबै नोंथांमोना मोननो हागोन आरो दा जोंहा मिथिबाय जे बेखिनि साख्रि होनो थांगासिनो दङ गैयाब्लाबो 13,000 पस्टआ दङ ADRE आव स' बे बारायनोबो हागौ आरो अके स' बेनि सायाव समजों लोगोसे डाटा ओंखारबा नोंथांमोना फिन खनसेबाव मोननो हागोन दा बाथ्रा जाबाय आसाम स्टेटआव 1,50,000 साख्रि होगोन होनना बुंदों 10 मेसिम मोनदों आरो बिथांमोना इलेक्सननि सिगां मोनसे बाथ्रा होनदोंमोन जे बिथांमोना मा बेनो जाबाय 10 मेनि सिगां जायखिजाया आसाम स्टेटआव 1 लाख साख्रि होगोन एबा जायखिजाया साख्रि होगोन होननानै स' बेखौ नायोब्ला दासिम बेसेबां भेकेन्सिया फिलआप जाखो जों दानिया बेखौ नायनोसै दा बे जाबाय दिनैनि अफिसियेल डाटा बेयाव 1 लाख जब्सनि सायाव बिथांमोना आपडेट हरदों बेनो जाबाय चिफ मिनिस्टारा दा बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे इलेक्सन सिगां 1 लाख साख्रि होगोन होननानै नाथाय बारायबावबाय पस्टआ गासैबो लानानै माने 1,50,000 खालामबाय देन बेनि गेजेराव टटेल साख्रि होनाया जाबाय 99,097 जननो साख्रि होनाय जाबाय आरो गुबुन टिचिं लानानै नन टिचिं लानानै आसाम पुलिस लानानै ADRE लानानै हेल्थखौ लानानै स' बेयाव माखासे हेल्थनि सायावबो दाखालिबावै एबा बिथांमोना मैया माने गोबांथार माने एपइन्टमेन्ट लेटारखौ होबाय होननानै बिथांमोना नटिसखौ होदों जेला स' बेवहाय गोबांथार माने दङ डाटाखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय स' नोंथांमोना बेखौ नायोबा 1 लाखआ जोब्बायानो होनजाबाय आरो लोगोसे 1 लाख नोंथांमोना बारनाय लोगो मा खालामबावगोन बिथांमोना 10 मेनि सिगां 1,50,000 माने साख्रि होगोन होनना बुंदों आरो नेक्स्ट लेभेलाव आसाम पुलिस फैबावगोन बेनिफ्राय नोंथांमोननि ADRE फैनायनि चान्सआ दंबावो बा गुबुन डिपार्टमेन्टआव APDCL PNRD आव गोबांथार पस्टआ दं नालाय प्लास एग्रिकालचारावबो दङ दा बे फैनायनि चान्सआ दङ नेक्स्ट 1,50,000 नि आन्दारावनो आरो दा बिनि नोंथांमोना अफिसियेल आपडेटखौ मोनखाबाय जे बुजिदो नोंथांमोना मोनबाय 99,000 साख्रि होबाय देन नेक्स्टआव ADRE आव मोजां एग्जाम होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनाबो माने इनक्लुड जायो 150K भेकेन्सियाव स' बेनोमोन दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेटआ देन फैबाय दायो BTC स' BTC नि दा भेकेन्सिनि नोंथांमोना माखासे एप्लाइ खालामदोंमोन बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव प्लास BTC सेक्रेटारियेटनि एडमिटआ दासिमबो होआखै Gr-4 लेभेलाव आरो जेब्ला जायो नोंथांमोना चेनेलाव आपडेट मोननो हागोन।